कमिसना हगारदों जाहैबाय माबायाव ससियेल मिडियायाव दानख्लाबजोब्बाय। दा थांखिया मा जाहैबाय, साबजेक्टआबो दानजाजोबनोसै, पावाराबो लांजाजोबनोसै, हायाबो गैला। थांखिया मा जागोन, जोंनि बड'लेण्डनि जिथु कनसेप्ट, बे कनसेप्टआ दिनै सेस जासै। दा जों बुंदोंमोन सावरायलायनांगौ, सावरायनो गोसो गैया बिसोर। लास्टआव थाङै थुङै उफाय गैयैयाव बोसोरनि बारखांनायनि उनाव जोङो गुवाहाटी हाइकर्ट, सुप्रिम कर्टनि मदद बिहैनो गोनां जादों। थाङै थुङै दाख्लै 2022 मायथाइनि डिसेम्बर दानाव गुवाहाटी हाइकर्टआव जोङो मोनसे पिएल केस होदों गुवाहाटी हाइकर्टआव। आरो बे पिएल केसनि हियारिंआ दाख्लै मार्च मासनि 17 तारिखआव जानानै थांबाय। बेवहाय जोंहा साथाम उकिल दं। सासे सुप्रिम कर्टनि उकिल मनज गस्वामी, गुवाहाटी हाइकर्टनि बिराद सेनियर गोरों सासे एडभकेट दं कमलनयन चौधरी, सासे जुनियर दं राणा सिंहा। दा बिथां साथाममोना प्लिड खालामनायाव बुंदों जे बर'फोरनि सिगाङाव 6 सिडुलखौ होनाय जायाखैमोन, नाथाय अटल बिहारी वाजपेयीनि दिनाव बर'फोरनो मेक्सिमाम अट'नमि 6 सिडुलखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो बिटिसि होनाय जादों। मेक्सिमाम अट'नमि, पावार एन्ड फांसन, साबजेक्ट गोबां होदोंमोन। नाथाय दुर्भाग्यजनकभावे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि खुनु आफादनि दैदेनगिरिफोरजों सावराया हसिया हरखाबै गोदान एकर्ड खालामनानै आरो बे गोदान एकर्डनि माखासे डेट्रिमेन्टेल क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि नाम बा दहाय होनानै बिटिडिनि पावार एन्ड फांसन बाउन्डारिखौ लांजोबफिननो नागिरदों। बिराद दुखुनांथाव। बेखायनो अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ बे बर'फोरनो जास्टिस होनांगौ, बिराद अन्याय जानो थांगासिनो दं। बेबायदि होननानै प्लिड खालामनायाव अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस बिथाङा, आंबो बेवहाय हाजिर दंमोन बे बिसारसालियाव, बिथाङा बुंदों बिदि बिराद दुखुनांथाव। इट इज ए भेरि इन्टारेस्टिं केस। बेखौ लानांगौ होनना लाबाय, आजावबाय, एक्सेप्ट खालामबाय। लोगो लोगो भारत गभर्नमेन्टनिफ्राय फैदों एडिशनेल सलिसिटर जेनेरेल, आसाम गभर्नमेन्टनि एडभकेट जेनेरेल, बिटिसिनिफ्राय सानै दंमोन एडभकेट, बिथांमोननो लोगो लोगो नटिसखौ इसु खालामो। आरो 4 सप्ताहनि गेजेराव बिथांमोना बे मोनथाम गभर्नमेन्टआ गुवाहाटी हाइकर्टआव गावसोरनि खैफोदखौ होनांगौ। आरो फैगौ मे दाननि 9 तारिखआव आरोबाव सेकेन्ड हियारिं जागोन। बे मेटारा केसआ अलरेडि गुवाहाटी हाइकर्टनि डमेनाव थांबाय। बेखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सोरनिबा मुर्ति बानायनानै सावनाय आरिनाय, सैमा अमा होननाय लासिं सिं माबोरै जाखो? मैया खोनानो मोन्दों जोंनि मुसुखा बानायनानै सावला जोब्बाय जाहैबाय। आंखौथ' जुथा सेन्देलजों जोबावदों, आं दहायसो नुसनदों। ओमफ्राय जोंनि माखासे केस होग्रा लोगोफोरखौ न'आव थाङै थाङै सिगिहैदों। इउटुबनि चेनेलनि मानसि लांनानै उल्थां फाल्थां इन्टारभिउ लाहैदों। आंनो थगायनानै लायदों सहि। आरो दा फोसावगासिनो दं मिसा मिसि खोथा। जोंनो एसे हल बिटिआरनि सुक्तिनि एगेन्स्टनो केस होदों होननानै बे मिसा खोथा। जोङो होनदों जे 2003आव बिएलटिजों सुक्ति जानानै जे बिटिआर बिटिसिनि जे बाउन्डारि 3079 गामि हाबखाबाय, 95 गामि हाबबावनांगौ, बे मोनसेबो गामि दानजानो मोना। जेसेबां पावार एन्ड फांसन साबजेक्ट होबाय, मोनसेबो पावार एन्ड फांसन एमाउन्ट डिग्रि दाननो मोना, मोनसेबो साबजेक्ट दाननो मोना। बिटिसि आरो बिटिडिआ सिगाङाव जेरै दं दा जेरै दं एज इट इज, बेनि स्टेटासखौ बे मेनटेन जानांगौ, रेस्ट'र जानांगौ। जोंनि आपिलनि मेइन मन्थ्र बिसोर। सोरबा एनडिबिनि केसआव उइद्र' जानाङा, एनडिबिनि बिदा फंबाया आफ्टार सारेन्डार रिलिफ मोननाङा, रिलिफ मोननाङा, साख्रि मोना जों बुंनो थाङाखै। कार्बि आंलंनि बर' फिसाफ्रा ट्राइबेल स्टेटास मोननांगौ, जों बेखौ होबथानो थाङाखै। बुरलुंबुथुरनि खोलानि जिथु बर'फोर, बिसोर जे बर' कालचाराव थांनाय काउन्सिल मोनबाय, बेखौ जों होबथानो नागिराखै। सनितपुर गहपुरनि सिमा हाबनांगौ जों होबथायाखै। बरंसो जोङो थांनाय 25 जानुवारियाव 2022 तारिखनि 25 जानुवारियाव बै समनि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन पिपि भार्मा बिथांखौ लोगो हमनानै जों बुंदों मा संकष्ट पासनै संकष्ट सदियासिम बड'लेण्डनि बाउन्डारियाव सोजोबनांगौ होननानै जोंनाव रेकर्ड फाथि दंगासिनो।
मा मोनसे खोथा बुंलांबाय बिसोर आरो BLT जेब्ला एकर्ड खालामो 2003 आव जिखिनि गामि बिदों बे गामिनि लिस्टखौ एनेक्सार नाम्बार 1 नाम्बाराव सोदों एकर्डआव दं एनेक्सार 295 भिलेजनि लिस्ट होदों बेखायनो बे एबसु NDP UBP आव जि गोदान सुक्ति खालामदों मा एरिया मा गामिया हाबदेरबावनांगौ बिनि एनेक्सार गामिनि लिस्ट गैया गैया बियो दिनैसो रायजोफोरखौ थगायबाय जागोन नामा जोंबो बिगासिनो दं हाबसिगौमोन बे सानसुमै खुंग्रोमोना केस होनानै सनितपुर जिल्लानि बर'फ्रा हाबनो मोनला गुबुनफोरा हाबनो मोनला लखिमपुर हाबनो मोनला मिसा खोथा बुंला बायदों मानो देखायनो हायाखै एनेक्सारानो गैया आरो मोनसे खोथा बिराद रोखा रायजो राजाफोर 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि साननै सिगां बै समनि फाइनेन्स मिनिस्टार आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव मोनसे सांबादिक मेल खुंनानै फंसे बाथ्रा रोखायै बुंखादों साननैसोनि उनावनो बर'फोरजों गोदान मोनसे गोरोबथा जानोसै बिराद मोजां गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड रायजोबो जाया इउनियन टेरिटरि जाया आरो आनडिभाइडेड सनितपुर जिल्लानि गंसेबो गोदान गामि हाबा बिनि साननैनि उनाव 27 जानुवारियाव दिल्लीयाव गोदान सुक्ति जाबाय सुक्तियाव सहि लाग्रो मोनानो मालाय प्रेस मिट खुंनानै बुंबावबाय दिनै बिराद मोजां गोदान सुक्ति जाबाय बर'फोरजों आरो बे सुक्तिनि दारा इउटिबो जाया बै समाव UTC जागोन माबा जागोन बिराद गन्दगलमोन ना बिराद फोसावलाबायदोंमोन सेपारेट बड'लेण्डबो जाया और ओना बड़ो भाई सकले एक भय करिब नालागे এই শক্তির দ্বারা অবিভক্ত শোণিতপুর জেলা এখনো নতুন গাঁও অন্তর্ভুক্ত নহয় বরঞ্চ আপনাদেরকে নির্ভীকভাবে ফুর্তির খুশি পিকনিক খাব লাগে হ্যাঁ বম ফুটাব লাগে বিরিখমबो खोथा होनबावदों आरो अनेक रायजो राजा नुबाय खोनाबाय दिनैसो जोंखौ मा दाय होनो नागिरदों बे प्रमद बाबु मोना बे दिखोन बाबु मोना बे गोविन्द बाबु मोना बड'लेण्डखौ जोंसो दादों जों लुनाय बे बड'लेण्डखौ सोरबा प्रमद बर' सोरबा दिपेन बर' सोरबा गोविन्द बाबु मावनायखौ फाननानै जानायनि खुनु अधिकार खुनु राइट गैया बड'लेण्डनि थाखाय जों सारा जिन्दगी जिबनाव सेक्रिफाइस खालामदों 5000 नोंनि आंनि बिदा फंबाय बिबो बे गावसिनि बेसेन गोसा जिउखौ दान होनानै मुंख्लं जानानै थांगासिनो 500 जननि बांसिन जोंनि आइ माव बिनारफोर जिनाहारि खालामजादों 1988 नि 27 जानुवारिनि हरसेखालि बिसमुरिनि ओनसोलाव माने मा माने भुमका मालिगावआव हरसेनि गेजेराव 12 जन आइजोखौ जिनाहारि खालामदों सासे हिनजाव सिख्ला उन्दै सासे 70 बोसोर बैसोनि बुरैखौ बिसोर लासिं सिं दुखुनांथाव बेखायनो आइफोर आफाफोर बर' फिसाफोर बबे नंगौ बबे नङा मोजां बिजिरना नाय सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि लखिमपुर जिल्लानि बर' फिसाफोरखौ जों खावलायनो लुबैदों बे नेताफ्रा जुदि सोनो गोसो दंमोनब्ला बे बोसोरनि गेजेराव मानो बाउन्डारि कमिसनखौ लांनो हायाखै आरो बाउन्डारि कमिसननि सिगांनि चेयारमेनखौ जों लोगो हमब्लानो बुंदोंमोन जे सानजा मानो थाङाखै बिसोरहा बुंदों सानजाहा थांनानै जोंहा अधिकार गैया देयर इज नो डाइरेक्शन टु प्रसिड टुवर्ड्स ईस्टार्न बाउन्डारि लिमिट जोंनो होखादों ओमफ्राय इन्टारेस्टिंनि मा जाहैदों बिटिआरआवथ' सोनो हाखाथारा दानिया नै दाखालि जानुवारि मासनि गेजेराव बिश्वनाथ आरो बिनिफ्राय सनितपुर जिल्लानि बर' गामिफोरखौ बड'लेण्ड बर' कालचार अट'न'मिक काउन्सिलाव सोनो होननानै दिसपुरनिफ्राय WBD डिपार्टमेन्ट जइन्ट सेक्रेटारिया अर्डार हरदों सनितपुरनि DC आरो बिश्वनाथ DCनो 8 फेब्रुवारिनि गेजेराव लिस्टखौ दाखिल खालामदों उनाव पुलिस दावराव-दावसि जाबाय लोगो लोगो बे स्टेखौ उइथड्र खालामफिनबाय नांथ'ला होनबाय दाना 22 फेब्रुवारियाव जा उरखावगोरा ब्रह्म केबिनेट मन्थ्रिया सनितपुराव थांनानै तेजपुराव DCनि बांलायाव मिटिं खुंनानै कनफारेन्स हल मिटिं खुंनानै पन्सायती राजाव हाबद्रायाबा नोंसिनि बे जिल्ला मोननैखौ सोनो हानाय नङा पन्सायती राजाव सोग्रोनांगोन पन्सायती राजाव सोनो थाखायसो इसिबां गहपुरनि मानसिया खेबनै मासाख्रा खालामजाबाय 1983 1989 आव 500नि खम मानसि थैयाखै बहाय गहपुर ओनसोलाव बोरै थगायाखै बिसोर लासिंसिं
दिनै बिसोर बे कसारि काउन्सिलाव सोनो हाया बिटिआरआवथ' बिटिआर बाद गैखाया एनाक्सारावनो गैया एकर्डआवनो गैया सहिबो गैया रावनिबो दा जुदि बिसोरो सनितपुरसिम बबेबा एखे बुङो लखिमपुर जिल्लानि माबा एखे गोदो गहपुरनि मासाग्राव एफेक्टेड जानाय सिमुलिगुरि अनसल बिनि 15खान गामि सोगोन बोरै हागोन बिसोर मा मिजिं पावार दं नै दाख्लैसिम प्रमद बाबुआ बुंगासिनो दंमोन आरो बिनिफ्राय दिपेन बाबुआ हाबो दाबो नोंसिना हाबो मानो हा मानो बर' कसारि काउन्सिलावसो सोनोसै होननानै लिस्ट बिहरनानै स्टे हरखो गभर्नमेन्ट बेथ' रोखा फोरमान दा रायजोफ्रा बुजिनांगौ थगायगासिनो दं बिसोरो बेखायनो आइफोराबो इमसनजों थांनानै लाब गैया नोंथांमोननि ओनसोलखौ जायगाखौ सोनो थाखाय थैथां जों दाबो जुजिगासिनो दं बाउन्डारि कमिसननि चेयारमेनखौ 25 जानुवारियाव जोङो 2022 लोगो हमदों बेवहाय जों मेम'रेन्डाम होदों संकष्ट सौदियासिम जानांगौ बड'लेण्डनि सिमाया मा संकष्ट पासनि दंलाय ओमफ्राय पिडिएफनि आमलाव मा खालामदों बे गबिन्द बसुमतारी बाबुमोननि पेट्रनेसआव दाना होनाय पिडिएफनि गभर्नमेन्टआ खनैखौसो नार्जारिनि लिरजोबनाय बै समनि बिसिआव हाबखानाय 523 खान गामिखौ दानख्लाबजोबदों लाजिया बिसोरा मालाया सोनायखौ 523 खान गामिखौ दानख्लाबजोबदों आरो दिनै जोङो गोदो सोना गारबोनाय बिसिनि बाउन्डारि बिएलटि नेताफ्रा सोना गालांनाय जे 3079 बिटिडिनि गामि बेखौ दाननानै होनायनि मा राइट बिसोर दं बबे रेभिनिउ भिलेजाव बेसेबां हारसा दं बेसेबां नन ट्राइबेल बिजों खोथा गैया वान्स ए एरिया इज डिक्लेयार्ड एज ए ट्राइबेल एरिया बेखौ दाननो मोननाय कुइसन गैया जोंनि नर्थ इस्टआव गासै 10टा अट'नमास डिस्ट्रिक्ट दङ खुनु मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्टनि बाउन्डारिखौ दानाखै खुनु डिस्ट्रिक्टनि पावार एन्ड फान्सखौ दानाखै बरंस नैसिमोन 2022आव कार्बि मिलिटान्टफोरजों गोदान जे एकर्ड जादों बे एकर्ड मथे मा खालामदों माखासे साबजेक्ट गोदान पावार एन्ड फांसन होबावदों रिजार्भ खथानि प्रभिजन गैयाबाबो डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बिसोरनाव रिजार्भ खथानि प्रभिजन दोनबावदों जोंनिखौ आरो दाननोसो नागिरदों बोरै बेखौ सहायनांगौ जाखो देसाय बिराद दुखुनांथाव रायजोफोर असे खोथा बबे बेखौ मोजाङै खोनासं ट्राइबेल बेल्टनि रैखाथिनि सायाव मा राहा लादों ओमफ्राय बहायबो मोनसे बाथ्रा बुंनो गोनां दं लेन्ड एन्ड रेभिनिउ मेटाराव अलरेडि 6 शेड्युलनि आर्टिकल 244 साब क्लज 2 नि पेराग्राफ 3B मथे लेन्ड एन्ड रेभिनिउ साबजेक्ट बा डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो ट्रेन्सफार खालामखांबाय ट्रेन्सफार जाखांनायनि उनाव बे सेमोनहाय जुलाइ दाननि गेजेराव बिटिडिआव मोनब्रै जिल्लानि सिङाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दं एसे होल गरखा जातिफोरखौ नेपाल गरखा नामजों प्रटेक्टेड क्लासाव सोनानै बड'लेण्डनि जुदि एक्जिस्टेन्स सार्भाइभेल बर' जातिनि अस्तित्व एक्जिस्टेन्स सार्भाइभेल बेखौ फोजोबनो थाखाय लेन्ड प्रटेक्सन नष्ट खालामनानै प्रटेक्टरखौ सोनांगौ अब्ला बे जोंनि बिटिसिनो होखानाय जिथु साबजेक्ट पावार एन्ड फांसन बेवहाय एनक्ल'ज खालामनाय जायाखै इट इज शेयार भायलेसन अफ द कन्स्टिटिउशनल प्रभिजन क्लज नाम्बार 7.2 बहाय मा लिरबोदों बिटिआर एकर्डनि क्लज नाम्बार 7.2आव बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां हा खास दं मोसौ गुमग्रा गमात दं दैमा दैसा दैब' एरिया दं वाटार बडिज दं बिनि मालिकआ दा आसाम गभर्नमेन्ट जासिगोन जाहैबाय देट मिन्स बड'लेण्डनि सिङावनो एनक्लेभ बानायसै आसामनि एनक्लेभ बेहाय गावसोर इन्डास्ट्रि गायसंनानै गुबुन जातिनि मानसिखौ सोबो गावसोरनि इच्छानि खोथासै आरो बोरै जाखो बियो बिराद दुखुनांथाव आसोल बाथ्राबा बेफोरसो दा बेफोर जिनिसखौ असे खोथाखौ जोंनि आइ आफारा जोंसो खिन्थानो गोसो गैया आरो जोंखौबो खिन्था होनो गोसो गैया बिसोर दा खोनानो मोन्दों गाबोननिफ्राय ना दिनैनिफ्राय एखे हाजार हाजार 100 इउटुब चेनेलनि मानसिखौ बायजोबनानै भारा लानानै गामि गामि हाबनानै इन्टारभिउ लाहोगोन जाहैबाय जोंनि एगेन्सै आरो बिटिआर थांनानै था होननानै आरोखि जबरदस्ति गराय दै लोङिखौ दै लोंसो मोननो नागिरदों दा बे प्रमद बाबुमोना बे दिपेन बाबुमोना लासिं सिं दाबो समय दं गावखौ रेक्टिफाइ खालामनायनि जोंहा नांलाय खमलाय खालामनो गोसो गैया
बर' जाति बिराद सुसभ्य जाति सोद्रोम जाति सान्थिखौ मोजां मोनग्रा जाति थांनाय 30-40-50 बोसोराव दावहा नांबाय गावजों गाव थैबाय मालायजोंबो बुथारबाय पुलिसनि बुथारजों बेसेबां थैबावनो बेसेबां असान्ति खालामदावनो फालाय दा बे असान्तिनि दाबानल फोजोबनानै जाहाथे बड'लेण्ड ओनसोलाव खुनु दिन डेभेलप जाया आउट अफ फ्रास्ट्रेसन बड'लेण्ड बिलाइखौ गारो बे खायदाजों दा खालामगासिनो जों मोनसे एग्जाम्पल होनो हायो आयापारा जिल्लाखौ 15th सेन्चुरिनि आर्लि पार्टआव आमेरिकाखौ इउर'पियाननिफ्राय थांनानै कलनाइजारफ्रा नेटिभ इन्डियान रेड इन्डियानफोरखौ जेरै एरै गोसो दावहा नांनानै बायदिसिना गाज्रि गाज्रि बुद्धिजों बुथारनानै दावहायाव सिथारनानै बायदिसिना बेराम रानना हैनानै गोसार होनानै बिसोरखौ फोजोबजोबनानै जे खारबा जे कन्ट्रल खालामदों जोंखौबो दिनै बे फ्रि इन्डियानि सिङाव जिखिनि मुथासे बर' फिसाफोर ट्राइबेल दं जों फोजोबनो बे रोखोम लाहार फाहार खायदाफोरखौ खालामदों बेखौ जों स्ट्रंलि कन्डेम खालामो जोङो गोरलैयाव जेंनायाव गैया बेखायनो जोङो भारत गभर्नमेन्टखौ दाख्लै जानुवारिनि 1 तारिख जानुवारि 27 तारिखआव जोङो दिल्लीसिम प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो क'क्राझारनि डिसिनि थ्रुयै मेम'रेन्डाम रिमाइन्डार हरनानै जों बुंदों जे एन्टायर बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग इमिडियेटलि फज'नांगौ जाहाथे बड'लेण्ड इस्युआ वान्स फर अल जुगामियै जाहाथे सुस्रांजायो आरो जोंनि डिमान्डआ जोंनि आबदारा बेनो आरो